बर' फरायसा आफादनि 52थि बोसोरसालिया जथुम्मानि बे नैथि साननि फुंबिलिनि दुलाराय बर' फरायसा आफादनि गोथार जि आर'ज मेथाइ जोङो बेखौ खनबाय आर'ज गाबबाय। बिनि उनाव दुलाराय बर' फरायसा आफादनि गोमो गाब दाहाल आरो थुंग्रिनि बे फिरफिलाखौ जोङो अख्राङाव उदाङै बिरहोबाय। बिनि उनाव दुलाराय बर' फरायसा आफादनि जे आदर्शनि व्यक्ति आगुनि आफादगिरि बड'लेण्ड सोमावसारनायनि मैखोम माने ग्रेट लिडार बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मुसुखायाव जों बिबार बावबाय, जों श्रद्धांजलि होदों। मुंख्लं गेदेमा बिथांमोननो जोङो बिबार बावदों आरो बर' हारिनि गेदेमा सुबुंफोर जायफोरा हारिनि थाखाय खामानि मावनानै मुलुगनिफ्राय बिदाय लाबाय बिथांमोननो जों बिबार बावदों आरो बे खामानिफोरखौ जों मावफुंबाय। दसे समनि उनाव जोंनि पद्मश्री बान्था मोननाय, जोंनि साहित्य एकाडेमि बान्था मोननाय, APSCआव उथ्रिसार जानाय, एबसुजों जाय माने क्लास 9 आरो 10नि बर' मिडियाम जि टेलेन्ट सार्च आनजाद खुंजादोंमोन बिनि फरायसा फरायसुलिफोरखौ बरायनाय हाबाफारि दङ। मधुराम बर' बेस्ट टिचार एवार्ड एबसुनि गेजेरजों सेलेक्सन खालामनाय बेखौ बरायनाय हाबाफारि दङ। आसाम गौरब मोननाय बिथांमोनखौ बरायनाय हाबाफारि दङ आरो लोगोनो जोंहा युथ आरो इडुकेसन कनक्लेभ जागोन। एम्पावरिं युथ फर भाइब्रेन्ट बड'लेण्ड एन ए भिकसित जौगासार भारतखौ टारगेट खालामनानै बर' हारि गेरेमसा दानायनि बा गेरेमसा हारि दानायनि बे बिथिंखौ लानानै जों सावरायगोन आरो बेयाव प्राय 20,000 स्टुडेन्टआ बेयाव बाहागो लागोन। कलेजनि, इउनिभार्सिटिनि, स्कुलनि गुबुन जिल्लानिफ्राय बेयाव सफैगोन। बे हाबाफारियाव आसामनि सोलोंथाइ मन्त्रि मानगोनां डक्टर रनज पेगुआ फैगासिनो, बिटिआरनि गाहाय मानगोनां प्रमद बर'आ बिथाङा बाहागो लागोन आरो हारियानानि महर्षि वाल्मीकि संस्कृत विश्वविद्यालयनि भाइस चेन्सेलर प्रफेसर रमेश भरद्वाज बिथाङा बाहागो लागोन। बेंगलरनि इसर'निफ्राय सफैनाय सिनियर मस्ट साइन्टिस्ट डक्टर सुधीर कुमार एन बिथाङा बाहागो लागोन। गुवाहाटी प्लेनेटरियामनि किउरेटर मानगोनां बिथां बाबुल चन्द्र बरा बिथाङा बाहागो लागोन। साइन्सनि बेयाव एक्जिबिसन दङ आरो साइन्स मेला बेयाव दसे समनि उनाव जागोन। लोगोनो जोङो बर' मिडियाम, मादार टां मिडियाम आरो राष्ट्रीय शिक्षा नीतिनि सायाव सावरायगोन, जेराव तरेन बर' मानगोनां बिथाङा बाहागो लागोन आरो मानगोनां डक्टर समुजल कुमार भट्टाचार्य आसुनि चिफ एडभाइजार बिथाङा बाहागो लागोन। प्राय 60टानिबो बारा कलेज इउनिभार्सिटिनि प्रिन्सिपाल प्रफेसार आरो प्राय 3000नि बारा जोंनि फोरोंगिरिफ्रा बेयाव बाहागो लागोन। मिजिंथिदों बे हाबाफारिया मोजाङैनो जाफुंसारगोन। सोलोंथाइखौ लानानै एबसुआ आरो बे जोंनि दिनैनि हाबाफारि मोनाबिलियाव जोङो आरोबाव थान्दै मेल नैथि खेबनि थाखाय बेयाव जागोन। दा बे बुब्लियाव आङो फिरफिला बिरहोनायनि बे समाव आङो बेखौनो बुंनो हास्थायो जे दुलाराय बर' फरायसा आफादनि जि फिरफिला गोमो गाबनि, जों मंगलीय फोलेरनि दाहाल थुंग्रिया जुजिनायनि मोनसे नेरसोन आरो मोन्थोर आरो बे फिरफिलाया अख्राङाव अराय उदाङै बिरनानै थायो। अराय उदाङै बिरनानै थानायखौ जों हास्थायो आरो खुनु कारनाव दुलाराय बर' फरायसा आफादा जोंनि जि उदां जि गोसो, उदां हारि हिसाबै जोङो जौगानो लुबैनाय बेखौ जोङो मालाबाबो गाहायाव फैनो होआ। बे जोंनि माने समायखिरा। दुलाराय बर' फरायसा आफादनि फिरफिलायानो जोंनि इनार्जि, जोंनि सक्ति, जोंनि गोहो आरो बे जोंखौ हदाय सानफ्रोमबो डिसिप्लिनाव थानानै हारि सिबिनाय, हारि दानाय आरो गेरेमसा हारि जोङो महरै जौगाहोनायनि थाखाय जोंखौ अरायबो गाइड खालामो आरो वी आर टटेलि गाइडेड बाय द प्रिन्सिपल एन्ड फिलसफि अफ द आवार फ्लेग एन्ड आवार कन्स्टिटिउसन। दा बेखायनो बड'फानि जि फिलसफि बेखौ जों जेब्लाबो गोसोखाङो, लिभ एन्ड लेट लिभनि फिलसफि, बुहुमाव थानाय बर' माहारिनि साफ्रोमबो व्यक्तिनि रक्षनाबेक्षन सेफगार्डनि बाथ्रा आरो बिथांमोननि जौगानायनि बाथ्रा। खुनु बर' सुबुङा जाहाथे माने बिथांमोना रैखाथि गैयै माने भाबै जाहाथे थांना थानो गोनां जाया। बे नेपालनि मेसेयाव था, बांलादेशआव था, त्रिपुरायाव था, आसामनि, बेंगलनि, बड'लेण्डनि जि खनायाव थाया मानो बिटिआरआव, बर' कसारि काउन्सिलाव, कार्बि आंलं, डिमा हासाव जोङो रैखाथि गोनाङै थानांगोन। बे एबसुनि बे जि माने जोंनि मावनो गोनां डिउटि आरो रेसपन्सिबिलिटि आरो बे प्राइमारि डिउटि। दा बेखायनो
दुलाराय बर' माहारिखौ जोङो जौगाहोनायाव थांस' जों हाबा मावलांनांगोन जोंनि मावथिफ्रा मोनफ्रोमबो जुथुमायाव जों जेब्लायबो गोसोखांनांगोन आरो समायखिरा लानांगोन जों बावनो मोननाय नङा बावोब्ला जोंनि गुबै मोन्थोरा दाइलुट जालाङोब्ला जोङो लामा आन्दायनोबो गोनां जानो हायो आरो माहारिनि सक्तिशालिसिन लाइमोन सेंग्रा सिख्लानि जुदि आफादा जुदि माने लामा आन्दायोब्ला हारियानो लामा आन्दायगोन दा बेखायनो जों जेब्लाबो साग्रिद जों जेब्लाबो भाइब्रेन्ट जों जेब्लाबो माने वाटसटक बादि जोङो नोजोर होबाय थादों हारि दानायनि थाखाय हारि सिबिनायनि थाखाय बेखिनि बाथ्रायानो थान्दैयाव मा सावरायनाय जागोन गाहायै बर' हारिनि मैयानि थान्दै मेलाव जों माखासे CWC सेन्ट्रेल वार्किं कमिटिनि जि मेल दङमोन बेयाव जोङो माखासे थांखि आजावदों आरो बेखौ जोङो थान्दै मेलाव लानानै थांदों CWC निफ्राय बेयाव गाहायै एबसुनि जि संबिजित बेयाव माखासे माइनर जोङो चेन्ज बा एमेन्डमेन्ट खालामनायनि थाखाय मोनसे कमिटि दानो नागिरदों आरो बे कमिटिया गुबुन गुबुन लेयाराव जोंनि आगुनि दैदेनगिरि आथिखालनि बिबानगिरिफोरजों सावरायनानै अपिनियन बिल्डआप लागोन जे एबसुनि बिबाननि समा 2 बोसोर बेखौ 3 बोसोर खालामनो हायो नामा खारन 2 बोसोरा जथेस्थ खम जायो थांनाय समफोराव बे 2 बोसोरानो जोंनि थाखाय जथेस्थ माने मजबुतै बे रान जाबोदों बे समनि थाखाय बे गासैबो थिगैनो दङ किन्तु दिनै जोंनि हाबा मावनाय जोंनि जि माने कायदा कौशल दिनै गणतान्त्रिक भाबै जोंहा हारि दानायनि हारि सिबिनायनि जे खामानि मावनायनि बे थासारि समखोन्दोआव जोङो बेखौ परिकल्पना खालामनानै जोङो बांहोनो हायो नामा बा बारायना लानो हायो नामा बिनि थाखाय मोनसे कमिटि दागोन बर' गोजोन गोरोबथानि मोनफ्रोमबो दफाखौ आखरे आखरे मावफुंनायनि थाखाय जोङो गोथौ आरो गुवारै सावरायगोन 5 बोसोराव मा दफाया रोखा जाखो मा दफाया आद्रा दंबावो आरो आद्रा थानाय दफाखौ भारत सरकार आसाम सरकारजों बबे पलिसि नीतिनि आधाराव बबे माने लामाजों जोङो समाधान खालामनायनि थाखाय आवगायगोन जोंनि स्ट्रेटेजिया मा जागोन डिप्लोमेसिया मा जागोन आरो बेयाव 125 कन्स्टिटिउसनेल एमेन्डमेन्ट एक्टनि गेजेरजों बिटिआर खौ मर एम्पावर शक्तिशाली खालामनाय आरो फाइनान्सियेल क्षमता फाइनान्सियेल प्रभिजनखौ शक्तिशाली खालामनाय गहपुरसिम गामि सोनाय खोलाहानि गामि सोनाय बेखौ माब्रैहाय जोङो स्पिड आप खालामनो हायो आरो स्र' खालामनानै लानो हायो बर' कसारी काउन्सिलनि गामि थिसननाय बिनि पुर्नांग मर्यादा कार्बि आंलंनि ST हिलनि इस्यु बेखौ जोङो थिग खालामदों स्कुल प्रभिन्सियेलाइजेसनखौ लानानै जोङो गोथौ आरो गुवारै सावरायगोन फारसेथिं बारग' NDB फोरखौ जेलनिफ्राय जोङो लानानै फैनांगौ बिनि थाखाय जों एजेन्डा लादों आरो लोगोसेनो मार्टियार परियालनो फैसा नांगौ केस उइथड्र खालामनांगौ रिहेबिलिटेसना प्राय जोबफैबाय एसे थाबावगोन बेखिनिया दिनै मेजर बेबायदि नंलिया खारन 4881 प्राय माने रिहेबिलिटेसन दिनै मोनबाय दा NDB नि मोनसे इस्यु थाबाय NDB रिलेटेड बारग' NDB आरो एकर्डनि माखासे इस्यु थाबाय रिलेटेड जेंनाफोर थाबाय फारसेथिं बर'नि माहारियारि आफाद आरो गौथुमफोरखौ खौसे खालामनानै हाबा मावलांनायनि थाखाय जोङो थांखि आजावगोन हारि दानायनि थाखाय गुबुन फारसेथिङै बड'लेण्ड ओनसोलाव आसामाव थानाय ट्राइबेल माहारियारि आफादफोर आरो गुबुन गुबुन माहारियारि गौथुमफोरजों एबसु दुलाराय बर' फरायसा आफादा बिदा गेदेरनि रल लानानै जोङो ज'यै खौसे हाबा मावलांनायनि गेजेरजों जोंनि ओनसोलखौ आरो बिथांमोननि जेंना जेंसिखौबो जोंनि खहा जायै बायदि जिखिनि जेंना दङ बेखौ सुस्रांनायनि गेजेरजों जोङो खौसेयै बोरै थांना थानो हायो आरो बे मन्चनिफ्राय आं बेखौबो आपिल खालामदों आरो जोंनि डेलिगेट हाउसआवबो बे खोथाखौ जोङो सावरायगोन जे बर' जि आन्चलिक राजनितिक दल दङ बे आन्चलिक राजनितिक हान्जाफोरनि गेजेराव जोङो माने पुनर बिबेसना खालामनानै जोङो मोनसे आन्डारस्टेन्डिंनि गेजेराव हारिनि खौसेथि हारिनि थामोनथा हारिनि रैखाथि आरो जोंनि ओनसोलखौ मर शक्तिशाली दानांगौनि थाखाय जोङो खौसेयै हाबा मावलांनो हायो नामा थाबायलांनो हायो नामा बे खोथाखौबो जोङो आपिल खालामगोन आरो सावरायगोन बे माखासे एजेन्डाफोरखौ जों लादों बागुरुम्बाखौ 10,000 नङा 20,000 मोसाखावरिनि गेजेरजों वर्ल्ड रेकर्ड खालामनांगौ आरो गिनिस रिकगनिसन मोननांगौ बिनि थाखाय एबसुआ 5-10,000 भलुन्टारि सापर्ट होनानै मोसाखावरि दिहुननांगौब्ला जोङो जायफोर अर्गेनाइजिं कमिटि बा सरकारनि जायफोर डिपार्टमेन्टआ खुंफुंगोन बिथांमोनखौ मदद होनो थाखाय जोङो रेडि
आरो बेखिनिखौ जोङो मैया डेलिगेट हाउसआव जोङो सावरायदों आरो रिजलिउसन मोनसे ड्र' खालामदों बेखौ जोङो सावरायनायनि गेजेरजों जों डिसिसन लागोन गोजोन्थों